खुलुमबाय लोगोफोर, गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लाबानो जाबाय जाहाथे जेब्लानो भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोननि गेजेराव थाबैनो मोनहैनायनि थाखाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जागोन जोंनाथ' 2026 मायथाइयाव जानो गोनां हलि फुजाया बारा गोबाव सम गैला लोगोफोर। थांनाय बोसोरावथ' 15 मार्चआवसो जादोंमोन, नाथाय देग्लाय मार्च मासनि गिबि सप्तायावनो जागोन हलि फुजाया। ओमफ्राय बे देग्लायनि हलि फुजाखौ जोङो गोबाङानो दासिमबो गोनो गोथो जानानै दं जानो हागौ लोगोफोर। मानो होनब्ला देग्लायनि बे हलि फुजायाव जोंना काल ग्रह'बो नांगोन आरो लोगोसे पुर्निमाबो गोलैगोन आरो बे हलि फुजायावनो जोंना चन्द्र ग्रह'नाबो नांगोन लोगोफोर। बेनिखायनो दासिमबो गोबां मानसियानो गोनो गोथो जानानै दं जानो हागौ हलि फुजायाव जोङो फुजाखौ मा अक्ट'नि मा समायावहाय जोङो होनांगोन एबा मा अक्ट'नि मा समायावहाय फुजाया जोबहैगोन बेनि सायाव गोनो गोथो जानानै दं जानो हागौ लोगोफोर। बेनिखायनो आं नोंथांमोननो एसेब्लाबो शेयार खालामना होनोसै लोगोफोर, जोङो फुजा होनायनि मोजां समा मा समायावहाय जागोन बेनि बादै। गिबियावनो आङो नोंथांमोननो फोरमायना होनोसै लोगोफोर, देग्लायनि बे 2026 मायथाइयाव जानो गोनां पुर्निमा एबा फाल्गुन मासाव जानो गोनां पुर्निमाया मा अक्ट'आवहाय जागोन बेनि बादै लोगोफोर। बे देग्लायनि 2026 मायथाइयाव जानो गोनां हलि फुजायावनो गोग्लैनाय पुर्निमाया 2 मार्चनि समबार बारायखालि बेलासिनि 5:55 जागायनानै अखानायै 3 मार्च मंगलबार बारायखालि जोबहैगोन लोगोफोर। बेलासिनि 5:07 जोबहैगोन बे पुर्निमाया। ओमफ्राय बेनिनो उनाव फैदो लोगोफोर, जोंना हलि फुजाखौ जोङो एबा हलि फुजायाव फुजा होनायनि मोजां समनि बादै। बे देग्लायनि 2026 मायथाइयाव जानो गोनां हलि फुजायाव फुजा होनायनि मोजां समा जाहैबाय लोगोफोर 3 मार्चनि मंगलबार बारायखालि सानजौफुनि 12:50 जागायनानै सानजौफुनिनो 2:02 समायावहाय जोबहैगोन लोगोफोर बे फुजा होनायनि मोजां समा। आरो बेनिनो उनाव जोंना बेलासियावबो दङ मोजां फुजा होनायनि मोजां समा लोगोफोर। बे बेलासिनि फुजा होनायनि मोजां समानो जाहैबाय जोंना 3 मार्चनि मोनाबिलिनि 6:47 जागायनानै मोनानि 8:50 बे हलि फुजाखौ होनायनि मोजां समा जोबहैगोन लोगोफोर। आरो जोंना बे हलि फुजायाव नांनाय चन्द्र ग्रहननि समाया जाहैबाय 3 मार्चनि बेलासिनि 3:21 जागायनानै मोनाबिलिनि 6:47 जोबहैगोन लोगोफोर बे देग्लायनि 2026 मायथाइयाव जानो गोनां हलि फुजायाव गोग्लैनाय चन्द्र ग्रहननि ग्रह'आ। ओमफ्राय लोगोफोर, बेनि अनगायैबो जोंना देग्लायहाय हलि फुजायावनो जोंना काल ग्रह'आबो नांदों लोगोफोर। बे काल ग्रह'खौथ' नोंथांमोना मिथिखागौ। काल ग्रह' नाङोब्ला जोङो फुजा होनायफोरखौ जोङो बन्द' खालामनानै दोनथ'नाय जायो एबा जेब्ला काल ग्रह'आहाय जोबहैयो अब्लासो जोङो फुजाखौ होनाय जायो होननानै नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखायो लोगोफोर। ओमफ्राय बे काल ग्रह' नांनायनि समाया जाहैबाय लोगोफोर 2 मार्चआवनो नांगोन बे काल ग्रह'आ। 2 मार्चनि समबार बारायखालि बेलासिनि 5:55 जागायनानै अखानायै 3 मार्चनि मंगलबार बारायखालि सानजौफुनि 12:50 जोबहैगोन लोगोफोर बे काल ग्रह' नांनाय समा। ओमफ्राय देग्लायनि बे 2026 मायथाइयाव जोङो हलि फुजाखौ होयोब्ला जोङो एबा हलि फुजाखौ जोङो होथारनोब्ला 4 मार्चनि बुधबार बारायखालि मोजांसिन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो लोगोफोर। मानो होनोब्ला देग्लायनि बे हलि फुजायाव चन्द्र ग्रह'नानो गोबां मानसिफोरखौ गोनो गोथो खालामनानै दं। बेनिखायनो आङो नोंथांमोननो आं जाखिनि एनालाइज खालामनानै एबा जाखिनि रिसार्च खालामनानै मोनदों आं बेखौ नोंथांमोननो एसेब्लाबो फोरमायना होबाय लोगोफोर। बेनोसै दिनैनि भिडिअनि आपडेटआ। ओमफ्राय जायफोर बिथांमोना दासिमबो चेनेलाव गोदानै फैनाय एबा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लाबानो जाबाय
जाहाथे आङो जेब्लानो भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोननि गेजेराव थाबैनो मोनहैनायनि थाखाय बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअनि आपडेटआ।